राजाबिलि गामिनि गासै मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आङो बावहरबाय। आसा थियो फैबाय थानाय समफोराव बयबो मोजाङै मोजां समखौ बाबेनो लांनो हायो। दिनैथ' सेथि बैसाग नङा होमबा? रंजानांगोन। मोसाग्रा गैगोना गैया? सेंग्रा लोगो नोंथांमोन दङ दा? दे अननानै बयबो खनसे आखाइ खबना नांगौ दे गोसायै। थेंक इउ। मोसाग्रा नानिमोन गैगोना गैया जाखो? दङ दा? गिबि गिबियावनो बैसागु मेथाइजोंनो आंनि रोजाबनाय हाबाफारिखौ आङो जागायलांनो सिगांबाय। सेंग्रा लोगो नोंथांमोन दसे रंजाफादो नङा होमबा? जागोन दा? हेल' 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 मनिटरावहाय एसे भकेलखौ दिखांनां नैबे मोननैयाव। जा जा मोदानाय दख'ना गाननाय आगै समायना रमायना सिलाना दे मोसा दे रंजा बोसोर गोदाननि खेबसे हायला हुइला। दे गोबारै खनसे आखाइ खबना नांगौ बयबो। थेंक इउ। ahoj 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 zapwe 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 nah Boria nani meni थाखाय खनसे आखाइ खबना नांगौ बयबो। जा जा गोदाननाय दख'ना गाननाय आगै समायना रमायना सिलाना जा जा गोदाननाय दख'ना गाननाय आगै समायना रमायना सिलाना दे मोसा दे रंजा बोसोर गोदान खेबसे हायला हुइला दे मोसा दे रंजा बोसोर गोदान खेबसे हायला हुइला। जा जा मोदानाय दख'ना गाननाय आगै समायना रमायना सिलाना दख'ना गाननाय आगै समायना रमायना सिलाना जा जा मोदानाय दख'ना गाननाय आगै समायना रमायना सिलाना समायना रमायना सिलाना समायना रमायना सिलाना समायना रमायना सिलाना समायना रमायना सिलाना
आंहा